लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसे आरटिभि ब्लगाव बरायबावबाय। दिनै जोङो फैदों महाभैरब मन्दिराव। गोबां दिन जाबायमोन जों महाभैरब मन्दिराव फैयैया, ओंखायनो दिनै महाभैरब मन्दिराव फैबाय। लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ तेजपुराव मोनसे समाव बान राजाया रायजो खुंदोंमोन। बे समाव बिथाङा गोबां शिब मन्दिर गायसनदोंमोन। बिनिनो गेजेरावनो बे भैरब मन्दिराबो मोनसे। लोगोफोर तेजपुराव थानाय नैबे भैरब मन्दिरा मोनसे जारिमिनारि मन्दिर। लोगोफोर जों बयबो मिथिखागौ जे बान राजाया सासे शिब भक्तमोन, माने शिबखौ सिबियोमोन। बिनिखायनो बियो गावनि राजथावनिनि खाथि खाला गोबां शिब मन्दिर गायसनदोंमोन बै समाव। लोगोफोर बै समाव बिनि फिसाजो उषायाबो नैबे भैरब मन्दिराव फुजा खालामफैबाय थायोमोन। आरो बुंनाय जायो बान राजायानो गिबिसिन आसामाव लिंग फुजाखौ खालामजेनदोंमोन। नोंथांमोना फैयोब्ला नुनो मोनगोन मन्दिर मोखाङावनो जना दं नन्दि। आरो मन्दिराव हाबनाय दरखंनि आगदाथिं दं गणेश आरो आगसिथिं हनुमान। फैदो बिदिब्ला जों मन्दिरनि सिङावबो हाबलांनोसै। लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना बे मन्दिराव थानाय शिबलिंगा गोथां अन्थाइनि होननानै? मानोना बे अन्थाइया बोसोरे बोसोरे बारिलांबाय थायो, माने देरलांबाय थायो। बेनिखायनो बे शिबलिंगखौ गोथां अन्थाइनि होननानै बयबो मानियो। दहायो थांदोंमोन महाभैरब मन्दिराव, आरोबाव दा खेबसे फैबावदों मा भैरबी मन्दिराव। फैदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांदो मा भैरब बे मन्दिरखौ बान राजानि फिसाजो उषाया लुनो थिनदोंमोन आरो बिदि होननाय खोनादोंमोन। नोंथांमोना मिथिगौना दसथा रुप लायो, ओमफ्राय बेनिनो मोनसे रुप नुयो भैरबी रुप, मा भैरबी रुप। ओमफ्राय मन्दिरा जोबोर मोजां, बिराद गोजौ। गाखोना फैनांगौ, हाबनानै मोजां नांदों आरो। महारावे भैरवे नमोस्तुते।
दायो मा भैरबी मन्दिरनिफ्राय ओंखारलांबाय दायो थांगोन जोङो आरो दायो थांगोन जोङो बामुनि हिल्सआव नोंथांमोना नायलांबाय थादों जोंजों लोगोसे जों मायाव थाङो नायलांबाय थादों मेंगोलै दे बिराद मेङो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामनो दाबावलाय जों दायो फैदो बामुनि हिल्सआव लोगोफोर बे बामुनि हिल्सनि बयनिख्रुइ गोजौआव मोनसे मन्दिर दंमोन विष्णु मन्दिर ना मा मन्दिरमोनलायनो बे गोदोर बांग्रिं जानाय समाव बेफोर सब बायजोब्बाय बेनिफ्राय बे नुबाय थानाय अन्थाइफोरा बे बान राजानि राजथावनिनि गासैबो बायजोबनाय बायखोन्दाफोरखौ बेयाव लांनानै जमा खालामना दोनजोबदों आरो माखासे बायखोन्दा नेरसोनफोरखौ बे तेजपुराव थानाय पार्कफोराव लांनानै दोनहैजोबदों जेरै चित्रलेखा पार्कआवबो नुनो मोनगोन नोंथांमोना थांबाथाय अग्निगड़ पार्कआवबो नुनो मोनगोन बेफोर गासैखौबो बे माबानिफ्राय दिखांनानै राजथावनिनिफ्राय दिखांनानै बेफोराव लांना दोनफैजोबदो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव